नानै फिसालाया दिनै 3 बोसोर जाबाय बे बाबानिनो जोंहा बार्थडे दिनै जोनोम सान नाय आंहा फिसालाखौ नायदो हाय होनदे सना हाय होनै गासैखौबो बराय हरबाय अनुज फेमिलि ब्लगाव आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनै फुंबिलि समावनो भिडिअखौ बानायबाय फुंनिफ्रायनो आं दिनै खामानिबो मावगासिनो दङ मानोना दिनै जोंहानि उन्दै बाबानि जोनोम सान दिनै जोनोम साननि बाबानि मुङाव एसे आरज लानो नागिरदों लोगोफोर आं बेखायनो भिडिअखौ बानायलांनो सानबाय आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो आंनि बाबा फिसाखौ गासैबो आसिर्बाद हरगोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर आंहा दिनै बाबा फिसाया 3 बोसोर जाफैबाय दिनै 3 बोसोर जोनोम सान दिनै लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोनखौ गासैनिफ्रायबो जाहानि बाबा फिसानो आसिर्बाद आरो बोर सारस्रि हरगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर आं एसे देखायलांनोसै जाहा आरजनि थाखाय मा मा लाहार फाहार खालामदों आरो बाबानि मुङावहा आरज लानो नागिरदों बेखायनो नोंथांमोननो आं देखायलांनोसै लोगोफोर बुटखौबो आङो सुस्रानानै सोमखाबाय प्रसादनि थाखाय बुट सोमबाय आरो बिथिंजाय फिथाइ सामथाइबो एसे लाबोखाबाय नैया नारेंखलखौ दानथ'वाखै बे आपेल आरि लाबोबाय आरो बाबानि मुङावहानो बे प्रसादफोरखौ होनाय जागोन लोगोफोर ओमफ्रायनो नैबेलाय आरो बे खुसेर आरो बेथिंजाय नैया साखि लाबोखाबाय आं बावनायाव मा मा नांगौ एसे जुगार खालामना लाखाबाय लोगोफोर बे जाहैबाय गय गासैखौबो आङो जुगार खालामना दोनखाबाय दा जोंहा आब' देउरिमोन आरो गामिनि आइजो माइनाव मोना फैब्लाथाय जोंहा आर'जा जासिगोन लोगोफोर जोंहा देउरि आब' मोना सफैबाय बाबानि मुङै आर'ज लानो थाखाय जिथुनाखि दिनै बाबानि जोनोम सान बे जोनोम साननि मुङाव आर'ज लानो थाखाय आब' मोना सफैबाय जोंहा नै देउरि आब'आ बावगासिनो दं दा जोंहानाव फैबाय सफैबाय बे जोंहा सानैबो देउरि आब' बे देउरि आब'मोन बिथांमोना बाथौआवहा साखि लगायबाय फुजा खालामबाय लोगोफोर जोंहा बाबाखौ आसिर्बाद होनो थाखाय फैबाय बिथांमोना आर'ज लानानै बाबानि मुङै जोनोम साननि मुङै आर'ज लानानै आसिर्बाद होनो फैबाय आरो बिथिंजाय जिरायना दं माइनाव बिथांमोनाबो गासैबो बिथिंजाय जिरायना दं आर'ज लानो थाखाय
गासैबो फैनानै आरज लानायजों लोगोसे आसिरबाद होनायनि थाखाय आं गासैनिसिमबो जोबोद गोजोननाय मोनबाय। नोंथांमोनखौ गोसो खुलुमबाय। ओमफ्राय आरो जाहा बाबुनियाव बायदिसिना दुखु दाहा लोमजानाय साजानाय जानाङाखै बेफोरनिबो नोंथांमोनखौ आरज गाबना होगोन आफा बोराइ बाथौनि सेराव गासैखौबो बोर बिनाय थाबाय।